खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे आसामनि एमएलए इलेक्सननि दिनै भट होनायाव दासिमाव बेसेबांसो मानसिफ्रा भट हैखो दा बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जेनेबा जोंहा अखाबोथ' हाबाय थादों दासो जोंहा एसे सान्दुंबो दुंलांदों दा बेनिखायनो जेनेबा दासिमाव बेसेबांसो मानसिफ्रा भटखौ हैनो थांखो एबा भटखौ हैबाय आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आरो बेनिफ्राय जोंनि नैबे बिटिसि आवबोथ' जोंहा 15टा एमएलए जोंहा सिट दङ नालाय दा बेनिखायनो जोंनि नैबे बिटिसिनि 15टा बियाबाव जेनेबा बबे बियाबाव बेसेबांसो पार्सेन्टेज भट होनाया जाखो आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों अब्ला नोंथांमोना मिथिना मोनगोन आरो जेनेबा मानसिफ्रा नैबे एमएलएनि इलेक्सनाव भटखौ हैनो थांगोन ना थाङाखै बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आङो इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि अफिसियेल वेबसाइटआवनो दायो दंफैखायो दा बेनिफ्राय नोंथांमोना नुदों जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा एसेम्बलि इलेक्सन दा बेनिफ्राय जोंहा बे जाहैबाय आसाम जेनेरेल इलेक्सन दा बेनिफ्राय नोंथांमोना मिथिखागौ फेज 1 ल'सो जोंहा आसामनि एसेम्बलि इलेक्सना देग्लाय जादों दा बेनिखायनो फेज 1 दा बेनिफ्राय समष्टि वाइसआव खोन्थाहरनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरग्रोनोसै जे जेनेबा ओभारअल जोंनि नैबे आसामाव दासिमाव बेसेबां पार्सेन्टेज भट होनाया जोंहा जानानै थांगोन दा नोंथांमोना नुदों जानो हागौ नै जोंहा 39.01% जोंहा ओभारअल आसामाव भटिं पार्सेन्टेजआ दायो जाबाय जेनेबा भट होनाया जाबाय 100%आव बेसेबां थांखो 39% जोंहा भट होनाया जाहैबाय अब्ला नोंथांमोना सानना नायदो गासै जोंहा 60%आनो आरोबाव भट होबावनांगौ दङ एसे भटिं पार्सेन्टेजआ खम जादों मानो होनोबा अखाबो हाबाय थानायखाय मानसिफ्रा न'निफ्राय ओंखारनानै भटखौ हैनो हानाय जायाखै दा बेनिखायनो एसे जोंहा पार्सेन्टेजआ खम जादों जानो हागौ दा जिखियानो जाया मानो एसे अखाया जुदि हाखांबा बेलेग जायगाफ्राव अखाया हागासिनो दं आं बेखौ मिथिना मोन्दों दा बेनिखायनो अखाफ्रा जुदि हानायफ्रा एसे थाबथायोबा अखाफ्रा गारोबा हानाया अब्ला भटिं पार्सेन्टेजआ बेयो बारायखागोनखा अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायफोर नोंथांमोना भट होयाखै गोख्रैनो नोंथांमोना थांनानै भटखौ हैबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै समष्टि वाइसआव जोंनि नैबे बिटिसिनिखौ जेरै जोंहा गसाइगाव समष्टि दा बिनिफ्राय आं दायो साबमिटआव थुनानै होबाय दा बिनिफ्राय जोंहा गसाइगाव समष्टियाव बेसेबां पार्सेन्टेज भट होनाया जाखोनो 11टा फुंनि 11टासिमाव 12टायाव होआखै दे नैबे माबासिमावसो होयो 1टायावसो बेखौ दायो आपडेट होगोन दा 1टा जोंहा जाथ'वाखै आं 11टासिमनिखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय दा जोंहा 38% जोंहा भट होनाया जाबाय गसाइगाव समष्टियाव बारा जायाखै गसाइगाव समष्टियाव भट होनाया एसे खमानो जादों होननानै बेखौ आरो बुंबावनांगोन ओभारअल जोंनि नैबे माबायाव दतमा समष्टियाव एसे बांसिन जादों आरो नोंथांमोना नायनो हागोन दतमा समष्टियाव 39.32% दासिमाव भट होनाया जाबाय 11टा समाव जोंहा दायो 12:30 बारबायानो दा जिखियानो जाया मानो दायो बेयो 45-50नि खाथियाव दायो भटिं पार्सेन्टेजआ थांखासिगोन दा बिनिफ्राय बे जाहैबाय दतमा समष्टिनि दा बिनिफ्राय क'क्राझार समष्टिनिखौबो नोंथांमोना नायदो क'क्राझार समष्टियाव जोंहा 37.16% जोंहा भट होनाया माबाया थांबाय भटिं पार्सेन्टेजआ थांबाय 100%आव दा बिनिफ्राय बावखुंग्रि समष्टिनिखौबो नोंथांमोना नायदो नै बावखुंग्रि समष्टियाव जोंहा 39.18% जोंहा भट होनाया थांबाय दा बे माने 40नि खाथियावनो जोंहा मोनहैजोब्बाय आरो 1टा जागौमानि दा बेलासिनि 1टा जागौमानि बेयो 50%नि खाथियाव थांजोबगोन बायदिखौ आं मोन्दों दा बिनिफ्राय पटबजरा समष्टिनिखौ आं खोन्थाहरनोसै पटबजरा समष्टिनियाबो नायदो नै 39 बिथांमोनयाबो थांबाय 39.04% नैबे पटबजरा समष्टिनियाबो भट होनाय पार्सेन्टेजआ जोंहा थांबाय दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरनोसै नैबे नैबे गिबियावनो नैबेखौ खोन्थाहरनोसै सिडली चिरां समष्टिनिखौ दा सिडली चिरां समष्टिनिया 38.86% जोंहा भट होनाया थांबाय सिडली चिरां समष्टिया भट होनायनि पार्सेन्टेजआ दा बेयो बारायखागोन एसे उनाव बियो 50% बेबादि जाहैसिगोन दा बेनिफ्राय बिजनि समष्टिनिखौ नायदो नै बिजनि समष्टिनियाबो थिग बेबादिनो 39.06% जोंहा भट होनाया थांबाय नै नोंथांमोना नायनो हागोन टाइमखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय बिजनि समष्टिनिखौ आं खोन्थाहरबाय दा बिनिफ्राय जोंहा आरो मा समष्टि दंबावो आं बेखौ नोंथांमोननिसिम फारि खोन्थाहरबाय थागोन बिनिफ्राय जालुकबारि समष्टिखौ नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया नैबे माबानि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे जालुकबारि समष्टिनिफ्राय बिथाङा इलेक्सनखौ गेलेदों दा बिनि समष्टियाव दायो भटिं पार्सेन्टेजआ बेसेबां थांखोनो 34.24 बिथांनि समष्टिनिफ्राय जोंहा भट होनायनि पार्सेन्टेजआ थांबाय जालुकबारि समष्टिनिफ्राय दा बिनिफ्राय मानास समष्टिनिखौ नोंथांमोना नायदो नै मानास समष्टियाव जोंहा 41% थांबाय दै 41.32 जोंहा पार्सेन्टेज भटिं पार्सेन्टेजआ थांबाय मानास समष्टियाव 11टा समसिमाव
दा बिनिफ्राय बाक्सा समस्तिनिखौबो नोंथांमोना नायदो बाक्सा समस्तियाव जोंहा 38.33 जोंहा भट होनाया पार्सेन्टेजआ थांबाय 100%आव दै 100%आव 38.33 जोंहा भटिं पार्सेन्टेजआ थांबाय तामुलपुर समस्तिनिखौबो नोंथांमोना नायदो नै तामुलपुर समस्तियाव जोंहा 35.75 जोंहा भटिं पार्सेन्टेजआ थांबाय दा बिनिफ्राय तामुलपुर समस्तिनि उनाव गरायसर समस्तिनिखौ नोंथांमोना नायदो नै गरायसर समस्तियाव जोंहा 35.70 जोंहा भटिं पार्सेन्टेजआ थांबाय गरायसर समस्तिनिया दा बिनिफ्राय बेरगाव समस्तिनिखौबो नोंथांमोना नायदो बेरगाव समस्ति साबमिटआव दायथ'बाय 37.81 जोंहा पार्सेन्टेजआ थांबाय भटिं पार्सेन्टेजआ बेरगाव समस्तिनियाबो बे माने 40 नि आन्दारावनो आरो बांसिन दा बिनिफ्राय उदालगुरि समस्तिनिखौ नोंथांमोना नायदो उदालगुरि समस्तियाव बेसेबां थांखो जोंहा उदालगुरि समस्तियाव 37.8% जोंहा भटिं पार्सेन्टेजआ थांबाय माबायावबो उदालगुरि समस्तियावबो दा बिनिफ्राय माजबाद समस्तिनिखौबो नायदो आं दायो साबमिटआव थुबाय माजबाद समस्तिनियाबो थिग बेबायदिनो 37.18% जोंहा भटिं पार्सेन्टेजआ थांबाय माजबाद समस्तिनियाबो दा बिनिफ्राय टंला समस्तिनिया बेसेबां थांखो 38.52% जोंहा भट होनाया थांबाय टंला समस्तियावबो नैबे 11 समसिमाव दै दा बिनिफ्राय आरो जोंहा मा समस्ति दंबावो आं खोन्थाहरजोब्बाय दां माथो ना जोंनि माबानिखौ बिटिसिनि मोनबा समस्तिनिखौ दा बिनिफ्राय नैबे दिकेजुलि समस्तिनिखौ नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरनोसै गोबां बर'फोर जोंहा दिकेजुलि समस्तियाव दङ 38.93 जोंहा दिकेजुलि समस्तियावबो थांबाय दा बिनिफ्राय बरसला समस्तिनिखौबो आं खोन्थाहरनोसै बरसलायावबो जोंहा गोबां बर'फोर दङ 41.73 जोंहा भटिं पार्सेन्टेज थांबाय बरसला समस्तियावबो दा बिनिफ्राय आरो गोबां जोंहा समस्तिथ' दङ आं बेखौ गासैखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबनो हानाय नंला दा बिनिफ्राय बिथिं थाङोबा जोंहा मा समस्ति दंबावो गोबां जोंहा समस्ति दं दा नोंथांमोना बेबादिनो नायफैजोबनो हागोन दा जेखियानो जाया मानो भटिं पार्सेन्टेजआ ओभारअल नायनो थाङोबा आं ओभारअलबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरफिननो सानदों दा ओभारअल पार्सेन्टेजआ जोंहा बेसेबां थांखो 39.01 जोंहा भटिं पार्सेन्टेजआ थांबाय 11तासो समाव एसे खम थांदों होननानै बेखौ बुंनो नांगोन बिनिफ्राय बाराथ' जागौमोन मानो होनोबा अखाबो हानायनि थाखाय भटिं पार्सेन्टेजआ एसे खम जादों दानो बेयो लोगो लोगो बारायसिगोन दा अखा हागाबा दा अखायाबो हागासिनो दं एफा एनै दा बेनिखायनो अखा हागानाय लोगो लोगो मानसिफ्रा भट होनो थांजोबगोन बायदि आं मोनदों न'निफ्राय ओंखारनानै दा जेखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना भटखौ हैनो थाङाखैबा बोथोरा जुदि अखाफोर नागारबायबा जोंथिं माने अखा हादों आरो आं सानदों नोंथांमोननिथिंबो एफा एनै हादों होननानै दा बेनिखायनो अखाफोर नागारबायबा नोंथांमोना गावबागावनि माबायाव थांनानै भटिं सेन्टाराव नोंथांमोना थांनानै भट होनायनि माबायाव लकेसनाव नोंथांमोना थांनानै भटखौ हैगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय गासिबो नोंथांमोना भटखौ हैलायबानो जाबाय दा लोगो लोगो नोंथांमोना हैयाबाबो एसे उनावबाबो नोंथांमोना भटखौ जिखियानो जाया मानो नोंथांमोना हैबानो जाबाय दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनाय जाबाय जोंहा बबे समस्तियाव भटिं पार्सेन्टेज एबा भट होनायनि जौखोन्दोआ जोंहा बेसेबां थांखो दा नोंथांमोना बेखौ मिथिना मोनबाय जानो हागौ दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना भिडिअ कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों